खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जों दायो गासिबो आयंमोननाव आलासि जानो थांनो ओंखारदों बेबि सानैयाबो दङ ओमफ्राय राजायाबो दङ ओमफ्राय दा नै ओंखारबाय जोङो टाइमा 1:30फ्रानो जाबाय खोमा ओमफ्राय बिराद बार बारदों नै बोथोरा ओमफ्राय नै सोर आङो न'आ नों सिगाङाव जिरायदो Pada sih mau nama tu apa? Tentu jalan. Saya. Hah? Kayu dengar. Iya. जिरायदो जोंनि गारिजों थांसै आरोना जोंनि माने आइमोननि गारिजोंनो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दे नायलांबाय थानोसै दा रेडि जाबाय जोंहा रेडि जाबाय माने नै थांगासिनो दङ दायो खैराबारि टाउन बेयो ओमफ्राय गथ' सासेखौ बिफाया लादों सासेखौ बिबैया लादों ओमफ्राय आं फ्रि बिमाया गारि सालायदों ओमफ्राय गामिया जाहैबाय खासियाबथार होनो बेखौ बांद्राय गोजान नङा बेसेबां लागोन आधा घन्टा लाया 20 मिनिट 20 मिनिट्स लागोन थ' थांसै राजाया फार्स्ट टाइम थांगोन आरो ना बिस्रानि न'आवहाय थ' राजायासो मेन आलासिया जोंथ' सेला बेलासो जोङो फार्स्ट टाइम नायलांबाय थादों नोंथांमोना बैसागु सफैबायना बे जाहैबाय भेरगाव साहा बागान ओमफ्राय बेखौ मा बिफां होनदोंमोनथाय बेखौ मा बिफांमोनथाय मिथिला नामखौ हा जानला मोनला नाम मोनखायो Oh my god बेरायनांगौना आलदा लामाजों फैनोसै कालार बानायगासिनो सफैबाय जोङो जि बार बाप्रे बाप सफैबाय सफैबाय जों बिराद बार फैनो खस्थ' जागोन नामाथाय थाथोंसै बेनो जोंना आयंनि न'आ खासियाबथारा सफैबाय आरोना आलासि गोदान फैदोंसो दिनै दे फैदो साहा लोंनोसै नै फिथा एन्थाब फिथा बानायदों सोर बानायनाय फिथाया बिगुमैनि थाखाय बानायदों नामा मा जानो? जानो मामा जानो देरबा जागोन ने लाड्डुबो दङ नै लाड्डु ओमफ्राय नै बिस्किट ओमफ्राय बे थाव फिथा ओमफ्राय नै एन्थाब फिथा बिमादैफोरखौ सिनायो Lainnya Male Dia kerja bawa mini bawa Tanisha Mama Mama नै बे फुख्रियावनो दिनै बिबोनाङा ना हमदोंनो ओमफ्राय बिगुमैनो जाहैनो मालायसो जानोसै एसे थाबायनोसै हजम खालामना जानोसै साला बासा आइटेमानो बुरजाथार गोथाव जादों ने
Bila? Oh, betul. Betul bang, betul. Anda be. Ada lagi. Này điểm trà gì trà. Bao này nung lagi. Noni na. Local. Aisyah. Local na. Đi jangan sini. Cô bay dương đào dương. Alu oma. Oma hôm nay taso vịt chi bao. Taso bao. Biếu hở chút xíu nữa hở. 마 꼼송 드람 thân 그단 세대. Taso 들어가. Sobiar pun sung đấy. Dạ. Dạ. Kita ni mana vậy? Bento. Mama dengan mbak. Oh. Mama. Cái màu này nó ăn ở với cúm thằng này khách sạn ăn lạc hẳn đi cúm kia bơ mình cho nên nó ăn apa Foto kita lah. Dia kena kena mama dengan mbak. oh pan này nè mà nào vậy Mana mana? Mana dia geram betul nah. Iya, oh, gua main di sini dah. tasty Wan guna dah. Wan gua. xong khi năng khe vì nó dài á xong khi dài á Pandu jangan. dạ vậy Ah. pa Orang guna. Apa? dạ vậy đừng sửa sao không vậy 자 한 발. 안 갈래 왜? ăn rồi 이번에 누워 빼나네. 좀 납시하자. 이 모장 송나. nhơi phía dạ vì nè Jangan hang. dạ hăng hăng Hang hang. dạ hăng hăng 지금 싱글. single mingle dan ready Ép lại hang hang rồi. Tiếp lấy cả làm na gần Posko ép lại hang hang. Posko BA pass na BA pass আমরা संनाय खावनो गोरों माइ दानो लुनो गोरों माइ गायनो फुनो गोरों आरो ना सारनोबो गोरों बाव दिनैसो मिथिबाय आङो इन्दिनि बा इन्दि जि सोंदोंनो Bel. बेहा दानो Eh. ग्रुपाव Nanti kamu sih. Macam mbak. नंगौ होनदों आंबो मालानिफ्राय दागोन ha rumal ba Tak không bay nó đạp chưa? Đạp lên trên đấy. Bisa gue pali. Bay gần. Bay gần anh. Bay mặt gần. Dậy bay gần đấy. Này, miệng lấy lây vậy chẳng là này hệ. Babu ni dating ah khatam de nai. Ni jol pa asak dong bau coba dia. Jangan lah, Bang. Lain dia. Jangan. Gosla मोनबाव बाय बिसोर सानैया थांसैनो जोंहा ओंखारबाय थांनो ओंखारबाय Ini saksi babu cute-an. Babu. Babu. Hai Inde. Hai Inde. Junta. Junta. Ini memang ke? Bapak Entap kita hedeng behai. Entap. Regana hedeng balai. Sabai burzatar. Kamse bi nunga. Nungsrani se bi kamse. Ni bi jengani ayong brai menar na. Nang lại. Ekuze. Hayang hakul. Sani ke muzang. Kedana. Đang ba lại cũng vậy. Dia sikap pun mai dang ba? Đang ba lại thập nếu mà có mình trứng. Rồi mình trứng. Đem ba lại đang vừa. Apa caranya? Gubur kibalang bonne gitu ini.
गोबोरखिरानोसैनो आगष्टनि नेरसोन आगष्टनि 8 तारिखआव दानो लिंखाबाय गोबावनिफ्रायनो लिंखाबाय आरो जाहाथे जेबो प्लेन जाया टारगेट जों हमो जोङो रेटिं मिटिं थांबाबो जों आखाइजों खनना लाबो हिन्जावफोरा हामथारा आरो जों दोनैया गोबोरखिल' बानोसै Đăng nè. दाङा नों दाङै दां Đăng đăng khỉ. जों दाङोनो फिलाव खननानै लाबो आखाइजोंनो बेथ' गोरानसो गिसिखोन दाङो बनखौ दिहुननानै बेरे बारजोब्बाय बेरे बै बनाव ऋषिक ना ऋषिक लांसै ऋषिक लांसै लांसै जोङो लांसै मायुखौ बाय बाय ऋषि जों दसे सम नै दिमाकुसियाव हाबफैबाय आयं हिन्जावा मोदोमफुल हानदों ना मामा नै रसफ्रा जि मोजां बारनानै दङ बिस्रानि टिक्लु नै टिक्लु पियर ब्लेक खा उदा ना मासे दंबावोमोन रानिया गैलानो Rangjali kelab breed खालामनांगोन र'. Mana नंगौ क्वालिटि मोजां ना बिसोर दा मोजां फिसा उजिगोन नै मा होनो औवा सुं दाननानै माइफाया बोसोर खननानै मुलि दौनाय बा जि आराम बामना लायोलै जानाय नङा दे भिडिअ दे गाखोदो दे टाटा टिक्लु बिमा दे नों गेजेराव दे